हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरायनाय जाबाय जायफोर फरायसा बिथांमोना UPSC थामहिनबा इउनियन पाब्लिक सार्भिस कमिशनाव आनजाद होनो होननानै साननानै दङ बिथांमोननि थाखाय BTC सरकार थिंजायनिफ्राय ओंखारनानै फैदों जोबोरै मोजां खौरां बेवहाय BTC सरकार थिंजायनिफ्राय फोरमायनानै होनाय बायदिब्ला मिशन सुपार 50 नि गेजेरजों बैसोर बायदि फरायसा बिथांमोनखौ UPSC नि थाखाय सायख'नाय जागोन आरो बेवहाय नोंथांमोना जायफोर फरायसा बिथांमोनानोखि बे मिशन सुपार 50 आवहाय उथ्रिसार जानो हायो बैसोर फरायसा बिथांमोनखौनो UPSC नि थाखाय सायख'नाय जागोन होननानै बुंदों बेवहाय नोंथांमोनखौ 50 सा फरायसा बिथांमोनखौ सायख'नाय जागोन आरो जायफोर फरायसा बिथांमोनानोखि बे 50 सा सुबुंनि गेजेराव सायख'जायै बिथांमोनखौ दिल्लीयाव थानाय चाणक्य IAS एकाडेमियाव नोंथांमोनखौ फ्रि कचिं होनाय जागोन होननानै बुंदों। बेनि थाखाय माबोरै एप्लाइ खालामनांगोन लास्ट डेटआ माब्लासिम थागोन आरो माब्ला बेनि एग्जामा जागोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। BTC सरकारनि फोरमायनानै होनाय बायदिब्ला बेवहाय बुंदों एन इनिशिएटिभ अफ गभ अफ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन फर प्रडिउसिं टप एडमिनिस्ट्रेटर्स फ्रम दा बड'लेण्ड बुंदों बड'लेण्डनिफ्राय टप एडमिनिस्ट्रेटर सायख'नायनि थांखिजों बे मिशनखौ दानाय जादों होननानै फोरमायदों बेवहाय नोंथांमोननि जि इम्पर्टेन्ट डेट्सफोर बेवहाय फोरमायनानै होनाय बायदिब्ला नोंथांमोननि जि अनलाइन एप्लिकेसन स्टार्ट जादोंमोन बियो दिनै 21 जुलाइ 2020 थामहिनबा दिनैनि साननिफ्राय बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि जि स्टार्टिं डेट बियो जागायबाय आरो नोंथांमोननि बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनाय जि वेबसाइट फोरमायनानै होनाय बायदिब्ला bodoland.gov.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि जि एप्लाइ बेखौ खालामनो हागोन होननानै बुंदों आरो नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेट बे थागोन फैगौ 28 जुलाइ 2022 सिम थागोन होननानै बुंदों आरो नोंथांमोननि जि एडमिट कार्ड बेखौ फोसावनाय जागोन फैगौ 3 आगस्ट 2022 खालि नोंथांमोननि एडमिट कार्डखौ फोसावनाय जागोन होननानै बुंदों आरो नोंथांमोननि जि केट थामहिनबा कमन एडमिशन टेस्ट बेनि जि डेट बेखौ फैगौ 5 आगस्ट 2022 खालि जागोन होननानै बुंदों आरो नोंथांमोननि जि रिजाल्ट बेखौ फैगौ 8 आगस्ट 2022 खालार खालि फोसावनाय जागोन होननानै बुंदों। बेनिफ्राय नोंथांमोना मायाबाफोर मोनथिबावनो दंबायोब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे कन्टेक्ट नाम्बार होनानै होदों बेनि गेजेरजोंबो नोंथांमोना गासै खौरांखौ आबुङै मोनथिनानै लानो हागोन बेवहाय मबाइल नाम्बारा फोरमायनानै होनाय बायदिब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों 7896747971 आरो खनसे बुंफिनदों 7896747971 नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानैबो गासै खौरांखौ आबुङै मोनथिनानै लानो हागोन।